जे जोंहा बर' जाथिया बर' हारिया जोङो बाथौ हिसाबैनो थांनानै थाबोदोंमोन। गेजेराव एसे सोलाय सोल' जादों। जायफोर बिथांमोना गावखौनो सोराङाव थांनानै दिनै सोरां मोनबाय होनदों, आं बेखौ गनाया। गासिबो जेखि बाथौआनो जाया, जोङो आखाइ हमथुमलायनानै जोंनि हारिनि माहारिनि बे जायखौ जोङो बोराइ बाथौ बा गुदि बाथौ होननानै जों फालिबोदों, बेखौ जों बयबो जाथि हिसाबैनो फालिनाया दरखार दं। गुदि बाथौखौ हमथाना लाखिनायनि बेलायाव नोंथांमोना माबायदि रल लानाया मोजां, बा बाथौ सिबियारि बिथांमोना माबायदिनि सिबिनायनि गेजेरजों गुदि बाथौखौ फोजौखांनांगौ, फेदेरनांगौ होनना नोंथाङा मा खावलायदों? जोंनि मावनाय दांनाय नियम खान्थिखौ, आसार खान्थिखौ जोङो मोजाङै जुदि बाहायलाङोबा निस्सय गुस्लायनाय मानसिफ्राबो जोंनि बाथौआवनो गासिबो ज' जाफिनगोन, आं बेखौनो लुबैयो। बाथौआनो बर'नि गुदि धोरोममोन आरो बाथौनि गेजेरजोंनो दिनै बर'नि सिनायथि। दिनै बर' हारिया गोबांथार धोरोमाव बास्लायलांबाय। बाथौ सिबियारिफोरा बाथौखौ हमथाना लाखिनांगौआव मा बुंबावगोन? आं बयखौबो खावलायगोन, जायफ्रा भुल सिन्था खालामदोंमोन, बे भुल सिन्था खालामनायफ्रा गावखौनो मोजां सिन्था खालामनानै जाहाथे बाथौआवनो फैफिनो। साखाथि बाखाथिनि सुबुंफोरखौ बा बाथौ सिबियारि बिथांमोनखौ बे सानथामनि हाबाफारिजों बानजायजानो गोनां बे गुदि बाथौ धोरोमनि मेलाव मेहेर गोनाङै खालामफैनो नोंथाङा आं बयखौबो खावलायगोन। जिहेतु डेलिगेट हिसाबै हाबनो मोननाय नङा, बाखि इभेन्ट्सफ्राव, बाखि खामानिफ्राव, आयदाफ्राव जाहाथे बे ओनसोलनि मानसिफ्रा ज' ज'यै जिहेतु बाथौ धर्मनि धोरोमनि जौगाखां